दिनै 2013आव जि बिटिसि सृष्टि जादोंमोन आरो बे बिटिसिनो जि 6 शेड्युलनि खमथा होदोंमोन, बे खमथाफोरखौ बिटिआर एकर्ड जानाय आरो बिनि पर्यायक्रमे जि सरकार जाबाय, बिटिआर गभर्नमेन्ट जाबाय, बे गभर्नमेन्टनि दारैहाय साफा बिटिसिनि जि खमथा बे खमथाखौ फोजोबफिनजोब्बाय। आसरिता बेसो जे बर'फोरनि दैदेनगिरि जानानै इउपिपिएलनि नेताफोरा बुजिनानै खालामखो ना थगायजाखो, मानो बुजिनो रोंदिया? जेब्ला प्रमद बर'आ मोनसे नटिफिकेसननि दारैहाय 16था बिभागखौ डिसिनो हगारना हरनाय जाबाय, बेखौ मानो बुजिदिया जे डिसिया आलादा इनस्टिटिउसन अनुस्थान, डिसि आरो एसपिआ बिटिसिनि आन्डाराव गैया। गतिके बे बिटिसिनि आन्डाराव गैयै अनुस्थाननो नोंनि खमथा बे बिभाग 16था बिभागखौ हरोब्ला नोंनि आखायाव जेबो थाला। दिनै बे 16था बिभागनि हेड अफ एकाउन्ट बेखौ क्लस खालामबाय होननानै बुंदों। क्लस खालाममारबायब्ला अब्ला बे 16था डिपार्टमेन्टआ बिटिसिजों गैला। बबे बबे गैला? जि 16था डिपार्टमेन्ट जों नुनो मोन्दों, मेइन डिपार्टमेन्ट गोजा। नोंनि सिक्खा बिभाग, हेल्थ बिभाग, PWD, irrigation, agriculture, forest इत्यादि इत्यादि बे 16 डिपार्टमेन्टआ गैला। साख्रि बाख्रिनि खोथा, बिटिसिआव 4 ग्रेड आरो 3 ग्रेड साख्रि होनायनि खमथा होदों। ओंखायनो थांनाय 15 बोसोराव जोङो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड खालामनानै मोनफ्रोमबो बिभागनि 4 ग्रेड आरो 3 ग्रेडखौ सिलेक्सन खालामनानै बिटिसिनि मानसिफोरनोनो साख्रि होदोंमोन। नाथाय दिनै बे एपइन्टिं अथरिटि बे खमथाखौबो बिटिआर सरकार प्रमद बर'नि सरकारा खोमानानै लाबाय। सेन्ट्रेलाइज सिलेक्सननो आसाम गभर्नमेन्टआसो दा सिलेक्ट खालामसै। दाख्लैसो मा थारिखमोन बेवहाय क'क्राझाराव मोनसे 23आव 23 थारिखआव क'क्राझाराव मोनसे सिलेक्सन जानानै थांबाय साख्रिनि 3 ग्रेड 4 ग्रेडनि बिटिसिनि। जोंनि खोनानायाव 700 नङाबा 800 3 ग्रेड आरो 4 ग्रेड साख्रि दा बिटिसिआव दङ। जोंनि सरकार मोनबा जोङो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि दारै बेखौ सिलेक्ट खालामनानै बिटिसि बासिनोनो साख्रिखौ होगौमोन। जोङो बर'फोरखौबो साख्रि मोननांगौआ दिगदारि दंसै। आसामाव थांबाय नालाय जोङो 10%ल' मोनगोन। आसामनि कन्टेक्सआवसो जोंखौ होगोन। आसामाव जोङो ट्राइबेलफ्रा 10%ल' मोनो आरो जिहेथु बिसोर सिलेक्ट खालामबाय जों 10%ल' मोनगोन। जोंनि बिटिसिनि जि 700था बा 800था पस्ट दङ बेवहाय जों 10% हिसाबैल' मोनसिगोन, बाखिया आसामनिफ्राय फैजोबसिगोन। होमबा बे बिटिआरनि नेताफ्रा इलेक्सन समाव परिबर्तननि खोथा बुंनानै न'खर न'खर साख्रि होगोन होननायनि बिनि खोथाखौ बोरै लाखिबावनो बिसोरलाय? जोंनि रायजो राजाफ्रा बिराद साफार जासिगोन। नोंथाङा बे साख्रिखौ मा जाजानो एबा मा खालामजानो लुबैयो? बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ जुदि बारायनानै लाबोनो रोङा अब्ला जेरै दंमोन ओरै दोन, जेरै दंमोन ओरैनो लाखिनांगौ आरो बिटिसिखौ बिदिनो सालायलांनांगौ। बिटिसिनि हेड जायखौ चिफ होनना बुङो बियो केबिनेट रेंकनिमोन, डेपुटि चिफ आंमोन 15 बोसोर, आं केबिनेट रेंकनिमोन। इएमफ्रा गासैबो स्टेट मिनिस्टारनि रेंकनिमोन, स्पिकार जोंहा केबिनेट रेंकनिमोन। नाथाय दिनै बिथांमोना बिराद पावार मोनबाय। बिटिसिनि ओरै ओरै होननाय मानसिफ्रा दिनै प्रमद बर'आल' केबिनेट रेंक, बेबो नटिफिकेसन गोदान होजादों। आरो डेपुटि चिफा जेबो रेंकबो गैया, इएमफ्रा जेबो रेंक गैया। ओंखायनो डिसि बिथांमोनखौ बिथांमोनहा सार होननांगौ, डिसिया बिसोरखौ फात्ता होआ। नंगौना नङा? आरो बिथांमोनहा प्रमान होथों जे जि सिलेक्सन जादों बे आसामनि थाखायसो जादों, जोंनि बिटिसिनि थाखाय जायाखै होननानै बिथांमोनहा प्रमान होथों। जों जेसेबां मिथिगौ बियो सेन्ट्रेलाइज सिलेक्सन अल आसामनि इनक्लुडिं काउन्सिल्स। दा बेखौ काउन्सिलनि नेताफ्रा गावहानो साख्रि होनो हानायनि खमथा दं, बेखौ मानो हगारना लानांगौ? मास्टार साख्रिखौबो जुदि होनो हालाब्ला बे बिटिआर गभर्नमेन्टआ, बे बिटिआरआ, अब्ला बे बिटिआरखौ मानो नांबावगौ जोंनोलाय? जोंनि स्कुलाव 4 ग्रेडनि साख्रिखौबो जुदि एपइन्टमेन्ट होनो हालाब्ला बे बिटिआरखौ जोंनो मानो नांगौ? बियो बर'नि इतिहासखौ मिथिया, बर'नि इतिहासखौ मिथिया। बिपिएफ दोलोआ जे बियो इलेकसन जानानै 15 बोसोर रायजो खुंदों आरो बे 15 बोसोराव ओनसोलाव मा रोखोम उन्नति फैया, बोरै गन्दगल बिराद डिस्टार्ब समनिफ्राय लासै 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 सान्थि फैया, बेनि इतिहासखौ बेसेबां मिन्थिगौ आङो बिथांनि सम्पर्के मिथिया। खिन्थु बिथाङा जि बुंदों बे सासे इरेसपन्सिबल पार्सननि बियो खोथा, मस्त इरेसपन्सिबल पार्सननि बियो स्टेटमेन्ट। जोङो रायजोनि खाथियाव थांगोन, जोङो गासैबो बिटिसिनि अबस्थानि सम्पर्के जोङो बुंगोन, बिथांमोना बुजिगोन। जोङो जुदि पावाराव फैयो, आगोलाव जेरैबायदि शून्यनिफ्राय दानि अबस्थासिम जों लाबोनो हादों। जोंनि जायगायाव स्कुल गंसे थिं गोनां गैयामोन, बेखौ मानो बावजोबखो? जोंनि जायगायाव 1 किल'मिटार फिस लामा गैयामोन, बेखौ मानो बावजोबखो? जोंनि जायगायाव फिसा 2 फुटनि कालभार गैयामोन, बेखौ मानो बावजोबखो? जोंनि जायगायाव दालां गंसे गैयामोन, बेखौ मानो बावजोबखो? जोंनि जायगायाव डिस्ट्रिक्ट अफिस दंमोन नामा? क'क्राझार ओनसोलाव इउनियननि कार्यकलापा फैयो, जायनि दारैहाय जोंनि गथ' गथायफ्रा सिक्का मोनो। बिदि जोंनाव सिस्टेम दं माबा दंमोन नामा? प्रसासननि बेबस्था दंमोन नामा? जों दिनै बेफोरखौ गासैबो सिजोल खालामजोब्बाय। मोनबै डिस्ट्रिक्टआव जों रानबाय, 10था साब डिभिजनाव जों रानबाय, सिस्टेमा फैबाय, अबस्था फैबाय, प्रसासन फैबाय। बेनि दारैसोना स्कुल कलेज जोंनि जायगायाव फैबाय, हस्पिटाल जोंनि जायगायाव फैबाय, एग्रिकालसारनि जि इरिगेसन सिस्टेमनिफ्राय आराम्भ खालामनानै कृषकफोरनो मा सहाय सहजुगिता नांगौ, मा नांगौ, हासारनिफ्राय लानानै गोदान गोदान टेक्न'ल'जि बाहाय लाबोनो हाबाय। जों बेबायदिनिफ्रायसो लाबोदों। गतिके बेनिफ्राय आरोबाव गोजौआव थांनो, बेनिफ्राय साबसिन जोंनि हेल्थ कन्डिसनखौ फोसाबनो, जोंनि एडुकेसन अबस्थाखौ आरोबाव फोसाबनो, जोंनि सामाजिक अबस्थाखौ फोसाबनो, अर्थनैतिक अबस्थाखौ फोसाबनो, बेनि बेबस्थाफोरखौ जोङो गभर्नमेन्ट फैयोब्ला आरो साबसिन खामानि मावलांगोन। जोबनाय बेलायाव राजखान्थि दोलोफोरा नोंथांखौ बिजेपि दोलोआव थांसिगोन होनना गोबां बानजायनाय खोनादों, बेसेबां सैथो नोंथांनि? चिरां डुवार्सआ आंनि समस्थि, आंनि समस्थिया आंनि न' नंगौना नङा? सिएमआ कंग्रेसनियानो जाथों, बिजेपिनियानो जाथों, चिफ मिनिस्टारा चिफ मिनिस्टार, बेयो हेड अफ the state, बयनिबो थाखाय चिफ मिनिस्टार। बिथाङा आंनि न'आव फैदों, आङो बिथांखौ लोगो हमनो थांनायाव ना इउपिपिएलनाव सोंगोन ना आंनि पार्टिनि मानसिफोरनाव सोंगोन। आं सासे नेता, बिथाङा सासे नेता। 15 बोसोर आंनि राजनैतिक खालामनाय समावहाय बिथांजों अथ' प्रथ' सान हर जोङो जिरायलायनानै रायलायलायनानै खामानि मावबोदों। बिथाङा आंनि न'आव फैदों, आं बिथांखौ रायलायनांगोन ना रायलायनाङा? बिथांनो साहा कापसे दै ग्लाससे होनाया आंनि दायथ' नंगौना नङा? बे ओनसोलनि समस्या बाहाय मा नांगौ नाङा ब्रिफ खालामनाया आंनि दायथ' नंगौना नङा? दिनै गोदान सरखार जादों, गोदान नेताफोर फैदों होननानै बिसोरनि सायाव आं सोनारनानै थानाया बे जाम्बा जागोन ना सियाननि खामानि जागोन? गतिके आं बिथांखौ लोगो हमदों बे खार'नाव, बिजेपिआव थांनायनि थाखाय आं बेखौ लोगो हमाखै। जोंनि जायगायाव फैदों, आंनि न'आव फैदों, बे हिसाबै मान सन्मानै बिथांखौ लोगो हमनानै जोंनि जायगानि समस्यानि प्रति बिथांनो आङो माबा खालामदों, ब्रिफ खालामदों।